बेला बिस्टोरी बि.डि चेनेलखौ साबस्क्राइब आरो लोगोसे बेल आइकनखौबो थुनानै हो। खन्थाइखौ खोनासंनानै मोजां मोनोब्ला कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामना बुंहरबानो जाबाय। अन्नानै लोगोसे शेयार आरो लाइक। जोबोद मोजां मोनदोंमोन आं बिखौ, नाथाय आं दिनैसिमबो बुंनानै लानो हायाखै। मानोना गावनि महरखौ आं आयनायाव नायब्ला गिखांनाय मोनो। बियो नाथाय मोजां मोना होननानै आंखौ बुङोब्ला बिनि अननाय मोजां मोननाय आंनि गोसोआव दिनै हेंथा जानानै गोलैना थानाय बायदि जाबाय। बिनि थाखाय आं जेसेबां मोजां खामानि मावदों, आनान गसाइनाव आरज गाबो आङो बिनि मिनिस्लु महरा अरायसम आंनि गोसोआव गेलेफैबाय थाथों होननानै। बियो आंखौ मोजां मोनो होननानै, नाथाय आं सानसे बेखौ आइ लाभ इउ होननानै बुंबायमोन। बिनि उनावनो दसे थानानै बियो आंनि गिजा नाहरनानै मिनिस्लु मिनिहरो। बिनि उनावनो सानदोंमोन आंनि गिनाय गोसोआ दिनै मानोबा जोबोद खुसि जादों। बेबो आंखौ मोजां मोनो होननानै आं साननानै लाबाय गोसोआव। नाथाय बियो आंनि आइ लाभ इउ होननाय सोदोबखौनो नेनानै दङ।